गोजोन हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ गोदान खौराङाव बरायबाय। अन्नानै नोंथांमोना बे रादाबखौ जोबजासे नायलां। लोगोसे भिडिअखौ लाइक, कमेन्ट, शेयार आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो लोगोफोर रादाबखौ मिथिलांनि। गिबि खौराङाव दङ क'क्राझार जिल्लानि 4 नं जमुदुवार बियाबाव गं 53 गोरिब नखरनि सुबुंफोरनो थिं राननानै होदों। बिटिआर सरकारनि बिथोन बायदियै गुबुन गुबुन बियाबाव गोरिब नखरनि सुबुंफोरनो न' लुनानै थानो सुबिदा मोननायनि थाखाय थिं राननानै होनाय बायदि 4 नं जमुदुवार बियाबनि सिङाव थानाय कासियाबारि बिटिसि नब्लाङाव दिनै बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रेवरेवा नार्जारि बिथांनि नुजाथिनायाव गासै गं 53 नखरनो बान मोननै थिं राननानै होदों। मावफुं सोद्रोमा बिथांजों लोगोसे हाबाफारियाव बाहागो लादों फारियै 4 नं जमुदुवार बियाबनि TCLCनि मासिगिरि निरद नार्जारि, जमुदुवार बियाबनि गासिबो चेयारमेन बिथांमोनजों लोगोसे ओनसोलनि गोबां रायजो राजाफोरखौ बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। हाबाफारियाव बाहागो लानानै आथिखालनि बिटिआर सरकारा गोरिब नखरनि रायजो राजाफोरनि थाखाय लानाय माखासे बिथांखिफोरनि सोमोन्दै रायजो राजाफोरनि सिगाङाव गुवारै फोरमायना होनानै थिंफोरखौ मोनगिरि बिजाथिफोरनो राननानै होयो। जाय बिथांमोना थिंफोरखौ मोनदों बिथांमोना जाहाथे न'खौ लुनानै लायो, बिनि थाखाय रायजो राजाफोरखौ मावफुं सोद्रोमा बिथाङा खावलायबावो। मिथिंगानि फारसे खैफोद लाबोनाय प्लास्टिकखौ मिरु सरकारा बेन खालामबाय। मिरु सरकारा दिनैनिफ्राय हादराव प्लास्टिक बेन फोसावदों। गासै 19टा बेदनि प्लास्टिकखौ बाहायनो मोननाय नङा। मिरु सरकारनि बे फोसावनाय आयेनखौ बारसियोब्ला 1 लाख रां फाइन होनांगोन, नङाब्ला जेल जानांगोन होननाबो मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि हादराव बांद्राय प्लास्टिक बाहायनाया मिथिंगा, आबहावा आरो आबादनि फारसे खैफोद लाबोदों, जायनि थाखाय मिरु सरकारा बे गोख्रों थांखिखौ लानो गोनां जादों होननाबो मिथिनो मोननाय जादों। बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांजों लोगोसे बिटिआरनि एम रन्जित बसुमतारी, चिरां आरो बिजनि जिल्ला UPPLनि आफादगिरि फनिन बर' आरो निर्मल कुमार ब्रह्मजों लोगोसे चिरां जिल्लानि सिङाव थानाय सिसुबारि गामिनि दैबानाजों हा खुरखाजानाय ओनसोलखौ नायगिदिंहैनाय जायो आरो राहाबारियाव थानाय सुबुंफोरजों लोगो हमलायो। थांनाय बोसोराव हा खुरखानायखौ होबथानो बिटिआर सरकारा गोबां राहा लानाय जादों आरो इनावबो लाबावनाय जागोन होनना रायजो राजाफोरनो प्रमद बर'आ खोथा होबोयो। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। जोबोद गोजोनथाव खौरां। क'क्राझार डिस्ट्रिक्ट काराटे एस'सिएशननि दैदेननायाव गेलेनानै रायजोआरि बादायलायनाय गेलेनायाव गसाइगाव काराटे एकाडेमिनि इन्सट्राक्टर सि सन्जीब बसुमतारीनि गेलेगिरि सराइबिल ओनसोलनि थागिबि बर'नि फिसा बिहुराम नार्जारिया 12 केजिआव ब्रन्ज मेडेल, गबिन्द नार्जारिया 28 केजिआव ब्रन्ज मेडेल मोनखांबाय। बिथांमोना फैगौ 23निफ्राय 22 अक्ट'सिम गुवाहाटीआव खुंफुंजानो गोनां इयुथ अलिम्पिक गेम्स 2022 आव केरेट गेलेनाय बादायलायनायाव गेलेनो थाखाय सायख'जाबाय। आसाम पुलिसनि कनस्टेबल फादर चन्द्र बर'आ रिटायार लाबाय। बाक्सा जिल्लानि 19 बोसोर भारतारि आर्मियाव जयेन जाना हादर सिबिनाय आरो आसाम पुलिस बर्डार ब्रान्चआव खामानि मावना दिनै बिथाङा रिटायार लाबाय। बिथांखौ दिनै मोनसे सन्माननि हाबाफारिजों बाक्सा पुलिसआ आर'नाइ होना बिदाय होयो। बिदायनि बुब्लियाव बाक्सा जिल्लानि SP राजन सिं बिथाङा बाहागो लायो। क'क्राझाराव मिड डे मिल जाग्रा आदार संग्रा आफादनि मावथिफोरा गोख्रों खुद्रिसारदों। बिटिसिनि बेंखनाव थानाय 12,000निबो बांसिन फरायसालियाव सानजौफुनि जाग्रा आदार मिड डे मिल स्किमनि ओंखाम संग्रा आइजो मावथिफोरा सोरखारनिफ्राय मोननांगौ दान बान्था मोनैनि गोख्रों खुद्रिसारनाय दिन्थिफुङो। क'क्राझार सहराव थानाय बिटिसिनि सोलोंथाइ बिफाननि गाहाय मावखुलि डाइरेक्टर मावख'आव दुलाराय आसाम सानजौफुनि जाग्रा आदार संग्रा आफादनि बानजायनायाव गोख्रोङै आखायाव प्ले कार्ड, बेनार, पिस्टन लानानै गोख्रों खुद्रिसारनाय दिन्थिफुङो। ओंखाम संग्रा मावथि आइजोफोरा ओंखाम संनायनि थिखाखौ सोरखारि नङै फसंथान NGOनो होनायखौ बन्द' खालाम, ब'नास 500 रां होनांगौ, CPFनि खाबु होनांगौ, सिनायथि बिलाइ गानग्रा इउनिफर्म होनांगौ, 10 दाननि सोलाय 12 दाननि मावबान्था होनांगौ, डिउटि मावफुनाय समाव हरखाबै थैयोब्ला 5 लाख जोखोम जानायफोरनो 3 लाख राङारि अनसुंथाइ होनांगौनि दाबिजों खुद्रिसारनाय दिन्थिफुङो। दुलाराय आसाम सानजौफुनि जाग्रा आदार संग्रा आफादनि आफादगिरि चन्द्रबती बसुमतारीया खौरांगिरिनि गेजेरजों बिटिसिनि गायखुंगिरि प्रमद बर'सिम गांसे गोसोखांलाइ दैथायहरो। दानिया फैदो जोबथा खौराङाव। महाराष्ट्रआव BJP सरकार। BJP दोलोनि एकनाथ शिन्देखौ महाराष्ट्रनि गोदानै गिबि मन्थ्रि हिसाबै थिसननाय जाबाय आरो बेनि थाखाय महाराष्ट्र रायजोनि रायजो बेंगिरि भागत सिं क'श्यारीनि नुजाथिनायाव समायखिराबो लाबाय। मख'नो गोनांदि महाराष्ट्र रायजोआव शिवसेनानि जथाय दोलो उद्धव ठाकरेनि सरकार सोलिगासिनोमोन। रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गासिनिसिमबो साबायखर आरो गोजोन हामलायनाय थाबाय।